खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बराक सेरफाङाव दैबाना लोमसावनायनि जाहोनाव फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों। गुवाहाटीनि सासे गागि देहा फाहामगिरिया 1.5 कौटि रां थगायनायनि दायाव पान्जाब पुलिसजों खाजादों। 2 कौटि रां खावनायखौ नायबिजिरनायाव फेलें जानायनि थाखाय मासदिया पुलिसनि थानानि बिबानगिरिया सासपेन्ड खालामजादों। मंगलदैनि सरुथेखा बारियाव फिसायानो गावनि असे बिसिखौ बुथारदों। माखासे जिल्लायाव अखा आरो बारहुंखा फैगोनखौ नोजोर होनानै मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना सांग्रांथि होदों। हायुङारि मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द फोसावदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोआव थाद'नाय गैयै गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव बराक सेरफाङाव दैबानाया गाज्रिसिन महर लादों, जायनि जाहोनाव हाइलाकान्दी आरो श्रीभूमिनि जिल्ला खुंथाया 5 जुनसिम गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द फोसावदों। गिबियाव 2 आरो 3 जुनाव बन्द खालामनो फोसावजानाय सोरखारि आरो सोरखारि नङि मोन्नैबो फरायसालि आरो फरायसालिमाफोरा आरोबाव साननैनि थाखाय बन्द थागोन, मानोना रोजा अखा आरो दैनि थाखो बांनाया थांनाय फैनायाव गोब्राब हेंथा लाबोयो। मख'नो गोनांदि बे थिरांथाया खैफोदनि समाव फरायसा आरो मावफारियाफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय लानाय जादों। मख'नो गोनांदि काछार जिल्लाया बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे, जेराव बराक दैमा आरो बेनि दालाय दैसाफोरा गोबां ओनसोलफोराव बाना लाबोयो। बे समाव सालपारायाव सिलचर आरो श्रीभूमिनि गेजेराव हायुङारि राजालामाया दैनि सिङाव, जाय दावबायारिफोरनि खैफोद गिथावना खालामो। अब्लाबो माखासे गारिफोरा दासिमबो दैबाना जानाय ओनसोलाव थांलाय फैलाय खालामनो नाजागासिनो दङ। बेनि गेजेरावनो हाइलाकान्दी जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मनासेरा गामिनि करन सुहाद मुंनि सासे लाइमोना दैनि बाहागोआव ना हमनो थांनायाव दैयाव गबनानै जिउ गोमायो। उननि समाव जायगानि थागिरिफोरनि हेफाजाबजों गोथै सहखौ बोखांनो हायो। गुवाहाटीनि सासे गागि देहा फाहामगिरिया 1.5 कौटि रां थगायनायनि दायाव पान्जाब पुलिसजों खाजादों। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि सासे गागि डक्टरखौ पान्जाब पुलिसआ 1.5 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव हादोंमोन, जायखौ डाक्टार कलिंगा केटन निय'ग होननानै सिनायथिनो हादों। गुवाहाटीनि गंसे मुंदांखा गावारि देहा फाहामसालिनिफ्राय खानाय जादोंमोन। डक्टर कलिंगा केटन निय'गखौ मिन्थिनो हानाय बायदिब्ला डक्टर कलिंगा केटन निय'गआ सासे मुंदांखा गागि बोसोनगिरि आरो रेडिएसन अनक'ल'जि बिफाननि गाहायमोन। पान्जाबनि सिटी करार पुलिस थानायाव केस नाम्बार 56/2025 नि सिङाव दाखिल खालामनाय रांखान्थियारि थगायनायनि गसराव लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे केसआ पान्जाबनि गंसे देहा फाहामसालिजों सोमोन्दो थानाय 1.5 कौटि केलेंकारिजों सोमोन्दो गोनांमोन। हमनायनि उनाव डाक्टार निय'गखौ मोनसे जायगायारि बिजिरसालिनि सिगाङाव दिन्थिनाय जादोंमोन आरो बे समाव पान्जाब पुलिसनि आवथायाव दं। 2 कौटि रां खावनायखौ नायबिजिरनायाव फेलें जानायनि थाखाय मासदिया पुलिसनि थानानि बिबानगिरिया सासपेन्ड खालामजादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बरपेटा जिल्लानि मासदिया पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि लकमान आली आहमेदखौ नायबिजिरनायाव सांग्रांथि गैयैनि दाय होनायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जादों। मख'नो गोनांदि कुकुरपार गामियाव डक्टर सुबुर उद्दिन आहमेदनि न'निफ्राय सिखाव खावनाय जाथाय जादोंमोन, जाय जाथायाव 2 कौटिसो रांनि बेसेनगोसा बेसादफोरा खावजादोंमोन। बे जाथायनि बागै 10 मेआव एफआइआर दाखिल खालामनायनि उनावबो नायबिजिरनायाव थोजासे उनसंनाय गैयामोन, जायनि थाखाय जिंगासिनो गोनां जादोंमोन। बे जेंनानि फिननाय महरै बरपेटा पुलिस सामलायगिरि एबा एसपिआ मावख'गिरि इनचार्जखौ सासपेन्ड खालामनो बिथोन होदोंमोन। मासदिया पुलिस थानानि बिबानगिरि आइसि लकमान आली आहमेदखौ। मंगलदैनि सरुथेखा बारियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गावनि असे फिसायनि आखायावनो बोलि जानांदों सासे आइजोआ। मिन्थिनो हानाय बादिब्ला जेबियारा बेगम मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाय आमादुल हकजों गोबौ हाथियारजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। रिपर्ट बायदिब्ला आमादुलआ
गावनि बिसिखौ मोनसे सुरिजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव गोब्राब जखम जादोंमोन। बिसि जेबियारा बेगामा। बे जाथायनि उनाव जेबियाराखौ थाबैनो मंगलदै सावस्रि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय डक्टरा गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरदोंमोन, नाथाय फाहामसालियाव सौहैनायनि सिगांनो जिउ गोमायो। बे समाव मंगलदै सदर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटीनि बरझाराव थानाय इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्ट एबा बोथोर बिगियान मिरुआ फैगौ समाव आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां रोजा अखा आरो बारहुंखा फैगोननि इसारा होदों। बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझार, धुबुरी, चिरां, बङाइगाव, बरपेटा, बाक्सा, गवालपारा, नलबारि, डिब्रुगड़ जिल्लाफोराव गोबां रोजा अखा हागोननि इंगित मोननानै आसामनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना रायजोनि बयखौबो सांग्रांथि होदों, जाहाथे सुबुंनि खहाया बाङाइ जायो। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै सरखारि नेमखान्थि बायदियै बन्दनि बिथोन होदों। मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टरा मोनसे मिथिसार बिलाइयाव मख'दों दि सोलिफु बोसोरनि 9 जुननिफ्राय हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि इलिफेन्ट साफारि आरो रिभार राफ्टिंखौ बन्द खालामनाय जागोन। थिग बेबादिनो 20 जुननिफ्राय हायुङारि हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय जिप साफारि आरो एलिफेन्ट आपकिप खामानिखौ बन्द होनाय जागोन। फिन मिथिसार बिलाइ होयैसिमहालागै हायुङारि मानास हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन होननानै मख'नाय दं फिल्ड डाइरेक्टरनि बिथोनाव। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।